हेल' लोगोफोर फैलायबाय आरोना मोनसे भिडिअ लानानै जोबोद सिरियासलि साननो गोनां बाथ्रा आरोना दिनैनि बे समाव जोंनि बर'फोरखौ गुबुन हारिया होनो नागिरदों, जायगा होनो नागिराखै। बेबो जोंनि BTC आव, जोंनि BTR आव, जाय BTR नि लागै जोंनि जोहोलावफ्रा गावनि जिउखौ बावसोमनानै दिनैनि बे समाव BTR खौ मोननो हादों ना। जेरै प्रमद बर' सारमोननि हारिनि थाखाय बावसोमनायनि गेजेरजों मोननो हादों। NDAB-फोरनि बावसोमनायनि गेजेरजों दिनै बे BTR खौ मोननो हादों। दिनै जोंनि बे BTR आवनो, BTC आवनो दिनै जोंनो लागै हा होनो नागिराखै माखासे गुबुन हारिफ्रा। खोनानायाव सानथालिफोर होननानै बुंदों आरोना। बेबायदि जाथाया जोंनि गेजेराव जादों। जायनोखि एभिक्सन खालामनाय जायगानिफ्राय जोंनि बर'फोरखौ दोननो थाखाय थि खालामनानै लाबोदोंमोन आरोना। बे जायगायाव लांनायखौनो दिनैनि बे समावहा ना गन लानानै ज' थांनानै ना जोंनि बर'फोरखौ होखारफिननो नागिरदों। बे साननो गोनां बाथ्रा नंगौना नङा लोगोफोर? जोंनि जायगायावनो जोंखौ दोननो नागिरदों आरो बे दोननो नागिरनाय जायगायावनो जोंनिनो जायगाखौनो जों थानो मोनाब्ला गुबुन हारिजों, जोंनि जायगायावनो जों गुबुन हारिजों होजानो नागिरोब्ला, होसो जायोब्ला, बेनिफ्राय आरो मा लासिंसिं आरो दुखुनांथाव मा दंबावो? रायजो राजा नोंथांमोना मा सानो? दिनैनि बे समाव जोंनि गेजेराव बेबायदि जाथाया सोलिगासिनो दं। आं नोंथांमोननो बे एसे भिडिअ क्लिप दिन्थिनानै होगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय माबायदि खालामफैदों आरोना गुबुन हारिफ्रा जोंनि बर'फोरखौ। दिनैनि बे समाव जोंनि गेजेराव गोजोन फैबाय होननानै जोंखौ गोबां गोजोननायबो मोनबायमोन ना, जोंनि गेजेराव दाङाबाजिया गैला होननानै। नाथाय दिनैनि बे समाव जोंनि हारिखौ गुबुन हारिफ्रा गादबनो नाजादों नामा? जोंनि बे BTR सुक्ति जाखांनायनि उनावबो गोजोनखौ जों नागिरनायनि उनाव दिनै आरोबाव जोंखौ गोजोन गैयै खालामफिननो नागिरदों नामा गुबुन हारिफ्रा? भिडिअखौ नायनानै ला नोंथांमोना एसे, बेनि उनाव मा फोरमायनो सानो फोरमायनो हागोन आरोना लोगोफोर। नायलांदो। दोनहैलै जोंनि मानसिया जेबो दा मा सिखाला सिखालाखौ नाङालै दोनहै बाथ्राया बेसो जाहैबाय लोगोफोर, जे जोंनि गेजेराव गोजोना फैबाय जेला, जे बियो ना जोंनि हारिखौ होखारनायनि गेजेरजों जोंनि हारिजों गुबुन हारिजों दाङाबाजि ना थैलायनायनि गेजेराव जेन थांफिना, बेखौ नोजोर होनानै जोंनि BTC सरकार, BTC गभ आरो जोंहा सार रन्जित बसुमतारी बिथाङा दङ, बिथाङा मोजाङै नोजोर होनानै बेखौ ना समाधान खालामनांगौ, गोरोबहोनांगौ आरो बेफोरखौ आखायाव लानानै मोजाङै मावलांनांगौ आरोना बेफोर खामानिखौ। दिनैनि दिनाव जोंनि बर'फोरनो, हा गैजायिफोरनो जोंनि बे ओनसोलाव थानाय हाफोरखौ राननानै होनांगौ आरोना। मानो होनबा गुबुन हारिफ्रा जोंनि बे हायाव थानानै मोन्थाय गैया, बिसोरो जि दखल खालामना लानो हा बेयो बिसोरनि नंखायाखा आरोना, नंखाया। गोबां बे गोसोमफ्रानो जों नुनो मोनोना गुबुन गुबुन जायगायाव गोबां हा आबाद मावनानै जायो दिनैनि बे समाव। नाथाय बिसोरो एक्सुवेलि बेयाव मा खालामो?
खामानि मावनो लाबोजानायनि उनावसो बिसोरो बे जायगाफोरखौ दखल खालामलांफिनो आरोना उनाव जों नुनो मोनो जोंनि गोबां साखाथियाव साहा बागानफोर दङ बे साहा बागाननि खामानि मावग्रा मानसिफ्रानो दिनै हा लानानै बेयावनो मावै दाङै जागासिनो दङ माइ आबाद गुबुन गुबुन आबाद अब्ला जोंनि मेगनजोंनो जों नुखादों आरोना बिसोरो बे खामानि मावनो थानाय मानसियानो बोरै हा मोननानै मावना जानो मोनदों बेफोरबायदि दिनैबो बे जाथायाव जों नुनो मोनदों बे गुबुन हारिफ्रा ना जोंनि हायाव थानानै जोंखौनो होनो नागिरनाय बेबायदि जाथायफ्रा दिनै जादों आरोना ज' लोगोफोर भिडिअखौ गोलाव खालामना नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि बाथ्रानि फारसे बेफोरबायदि जाथायनि फारसे बेखौ सोरखारा मोजां नोजोरजों नायनानै समाधान खालामाब्ला हारिजों हारि दाङाबाजि बेफोरबायदि गिदिर जाथायफोरबो जानो हागौ आरोना दिनैनि बे समाव थ' नोंथांमोना मा सानो आं भिडिअखौ गोलाव खालामला आरोना एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर सोरबाफोर गोदान दङब्ला साबसक्राइब खालामनो हागोन लाइक शेयार खालामना होनो हागोन आरोना आंनि बे चेनेलावहाय थ' उन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय